खुलुमबाय लोगोफोर आंनि चम्पा बि ब्लगाव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर नै दायो जोंनावहाय सासे पेसेन्ट फैदों लोगोफोर नै बिनि खोमाखौ नुखाबायना लोगोफोर बियो नर्माल नंगौना नङा माने बेहाय खोमायाव नाय बुदांदां जादों मोखांथिं लोथो लोथोनो लोगोफोर नायदो बेहाय जों गोबां केस मोनबाय बेफोरबायदिनो दिनैहाय आङो नोंसोरनो बे अपारेशन खालामनानै बे भिडिअखौ देखायगोन लोगोफोर नोंसोरो भिडिअखौ जोबजासे नाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै हो लोगोफोर दिनै बे जोंनि हस्पिटालावनो जोङो बेखौ खालामगोन लोगोफोर नायदो नै खोमाया सेदब्ला एसे रासोसो जायो ओमफ्राय बे देरलाङो लोगोफोर बेसेबां सिथर फिसाल' जादोंमोन जाहैदों लोगोफोर ओमफ्राय बेनो खुरै खुरै दायो मानस्लु सास्लु मोननानैहाय दा बियो देरलांबाय देरनानैहाय दायो आङो सिरिनजों एसे दिहुनदोंमोन नाथाय बेहाय दै मोनदों नाथाय बेहाय बे दैखौ बख'लाल' जानाय नङा लोगोफोर बेहाय फिसा केपसुल बायदि थायो लोगोफोर मोनसे माबा टिउमार बायदि फिसा थायो बेखौ हाख'ना गारागौमानि बियो बेफोरबायदिनो देरबाय थालांगोन लोगोफोर नायलांदो नोंसोर भिडिअखौ लोगोफोर नै दायो आं बेखौ ओरै सेरनानै नायदों नाथाय एसे गिदिर जाबाय बे सानबानि गेजेरावनो बियो देरलांबाय लोगोफोर दा सुख गैया बुक गैया नै लोगोफोर खोमायावनो बिजि थुखायो नै लिगनकेन लोगोफोर बेखौ थुबाला बियो बदा मोननै बिदिनो मोननानैहाय सानाय नङा आरो बेखौहाय लिगनकेन होनो लोगोफोर लिगनकेन 2% सुबाय नै लोगोफोर उफाय गैया दिनैहाय बे जायगायावनो दिनै हाखावनांगौखाय लोगोफोर बे मोनसे फिसा प्रसिजार बेखौ हाननानै गारथारनांगोन लोगोफोर नै लोगोफोर बिजि सुनायाव सायो एसे दा एसे सैज' खालामनो थिनदों पेसेन्टखौ दान्दिसेनि उनावहाय सागागोन लोगोफोर बियो दा नायदो लोगोफोर दै थै गयो लोगोफोर बेखौहाय हाखावनानै नायोबा जोङो दैखौनो बांसिन मोनगोन दै थै बिदिनो पातला थै आरो दैबो मोनो लोगोफोर नै लोगोफोर दायो बिजि सुबाय जोङो लोगोफोर ओरैनो न'आव थानो नाङा बेफोरबायदि जायोबा दिनै गोबां मानसिफोरनावनो बिदि जायो ओमफ्राय बिदिनो खोमाया देरलांगासिनो देरलाङो बे माबाया बे जमा जानाया ओमफ्राय बे खोमा फारसे गासिबो बुजोबो लोगोफोर खोमाया बिराद गिदिर बुयो लास्टावहाय फाइनालि बिराद गिदिर गांग्राव ग्राव जागोन आरो खोमाया बे दैखौ गाराबा बे फिसा केपसुलखौ जुदि गाराब्ला बे बिराद गिदिर देरलाङो लोगोफोर बिदि फिसायानो जाबाय सानबायावनो एथ' गिदिर देरदोंबा आरो इनि गोबाव दोनोबालाय बियो देरखायो गोबां मानसिफ्रा बिदि जायो लोगोफोर दिनै फिसाल'मोनदां खुरनानैनो बियो देरदों बिदिनो जायो लोगोफोर नोंसोरो हस्पिटालाव फैनांगौ डक्टरनाव थांनांगौ लोगोफोर होमब्ला माबा मोनसे राहा जायो लोगोफोर असान्तिनिफ्राय दायो सान्ति जासिगोन नै लोगोफोर दायो गारजोब्बाय केपसुल दै गासैखौबो दायो फाइनालि नै खोमाखौ